बेखौ सासे सांग्रेमा हिनजावनि बिमानिफ्राय बेखौ इसोरा जोनोम जाहोदों। आसरितखा बिनि जोनोम जानायाबो सांग्रेमासोमोन। आरो सांग्रेमा हिनजावखौ बुंदों इसोरनि आखुआ जे नोङो सासे बिसा हौवा जोनोम जागोन, नोङो बिनि खानायखौ सिननो मोननाय नङा। बेखौ माने नाजाराइट, बर'आवबो नाजाराइट माबा लिरदों, खिन्थु एक्जेक्ट बिनि मिनिङा मा होनोथाय, माने आङो बुंनोसै इसोरनि हाबा मावग्रा नाजाराइट, बिनि खानायखौ माब्लाबाबो सिननो मोननाय नङा होननानै बै समावनो बे सारि जानायनि सिगांनो आरख'आ बिनि बिमाखौ बुंफैखादोंमोन आरो। सांग्रेमामोन खिन्थु जोनोम जाबाय, देरबाय, बोलोग्रा जाबाय। नाथाय प्रथमावनो जोङो नुनो मोनदों बिनि प्रथम मिनिस्ट्रियाव आरो गोबां बाइबेलनि हिर'फोरनि मिनिस्ट्रिखौ जोङो ध्यान खालामब्ला नुनो मोनगोन। मिनिस्ट्रिखौ जागायनायनि सिगां बिसोर इसोरजों रायज्लायदों, इसोरनाव प्रार्थना खालामदों, इसोरनाव सोंदों, इसोरनिफ्राय माबा मोनसे इन्सट्राक्सन मोननानैसो बिसोरो गावसोरनि मिनिस्ट्रिखौ स्टार्ट खालामदों। नाथाय सेमसना मा खालामदों? प्रथमावनो बियो हाबासो खालामग्रोदों। आरो बे हाबा खालामनायाबो मा? गावनि बिमा बिफानि एगेन्स्टआव खालामदों। जे हिनजावखौ बियो हाबा खालामदों बियो टक्सेक खालामजायै हिनजावमोन। बेनिखायनो बिनि बिफाया बुंदोंमोन, नोङो टक्सेक खालामजायै हिनजावखौ हाबा खालामनो जोंनि फोलेराव बेबादि हिनजाव गैला नामा? गोसो गैयामोन। दा बेनिखायनो बाइबेल स्कलारफ्रा बे खेथ्रआव बियो बेखौ बुंदों जे बिनि प्रथम मिनिस्ट्रियानो जाहैबाय जे उइदाउट कनसाल्टेसन उइथ गड, इसोरजों रायज्लायालासेनो बियो रं पार्सनजों बियो हाबा खालामदों। रं टाइम, रं इभेन्ट, मोनथाम बिषयखौ बेनि हाबायाव जोङो नुनो मोनदों। बे जाहैबाय रं पार्सन, जेखौ बिमा बिफाया गोसो गैखायामोन, टक्सेट खालामजायै हिनजावसोखामोन। दानि प्रेजेन्ट कन्टेक्सआव ख्रिस्टियान नङै सिख्ला, आं बेखौ होनगोन। 2 नाम्बाराव रं टाइम, समानो जाखायाखै, चाइल्ड मेरिज बायदि। आरो मोनसेया जाबाय रं स्टेप, बियो जेब्ला हाबा जानो थाखाय बियो सिख्लानाव थांदों, बियो पार्टिसो खालामहैदों। बै सिख्लानि फोलेरनि मानसिफोरखौ लानानै बियो पार्टिसो खालामहैदों। बेवहाय इसोरा सापर्ट गैयामोन। प्रथमावनो बियो रं जाखाबाय, जुदिअ बियो इसोरनिफ्राय बोर मोनदों। सेकेन्डआव जाहैबाय बियो सासे ओरैबायदि मानसिमोन, सेक्सुवेल इमरेलिटियाव बियो इनभल्भ जायो। जेरावनो थाङो बियो मोजां सिख्लाफोरखौ बियो नायनो हायामोन। मोजां आइजोफोरनि सायावहाय बिहा एट्राक्सन दंमोन आरो संसारनि मोजां जिनिसफोरनि सायाव बिहा एट्राक्सन दंमोन। नैथियाव, आं एसे थाब थांनोसै खारन समा जाबाय। नैथियाव सेमसना गावजि नाजाराइट, गावजि सासे इसोरनि हाबा मावग्रा, आरो बे इसोरनि हाबा मावनो थाखाय बै समाव माखासे नियमफोर दंमोन। बे नियमफोरखौ गासैबो सिफायजोबदों। बेखौ जोङो नाम्बार्सनि 6:2 - 13सिमखौ जोङो फरायब्ला नुनो मोनगोन। बै समनि नाजाराइटफोरनि माखासे नियम नितिफोर दंमोन। बिसोरो बेदर मोनजाया, बिसोरो जौ मोनलाङा, बेबादि माखासे नियमफोर दंमोन आरोखि। खिन्थु बे नियमफोरखौ बिसोरो बे सेमसना गासैखौबो सिफायजोबदों आरो बाथियाव जाहैबाय सेमसना बियो इसोरनि साजेसनफोरखौ बा गावनि देरसिननि हुकुमफोरखौ बियो माब्लाबाबो बियो मानिनानै सोलियामोन। 1 नाम्बाराव बिफानि बोसोनखौ बियो मानिखायाखिसै। जे हिनजावखौ बियो हाबा खालामनाङा होननानै बादा होदोंमोन बिफाया, बेखौ हाबा खालामदों। बेबायदि। आरो 6आव बियो उइदाउट प्रेयार, बियो माब्लाबाबो आर'ज खालामामोन। गुबुन इसोरजों सायख'जानाय प्रफेट्सफोर, मसेमोन बादि, जसेफमोन बादि बिसोरो प्रार्थना खालामोमोन। नाथाय बिनि प्रार्थना खालामनायखौ जों नुनो मोनाखै। खनसेल' बियो प्रार्थना खालामदों। बे जाबाय जेब्ला बियो बेखौ दाहाय आं थांगोन, बेखौ सेल्फिश प्रेयार होननानै बुंदों। आरो 7आव इसोरा बेखौ सोरजिनि थाखाय मोनसे